खुलुमखा आनी त्रिपुरानि जत ताखुक बुकुक आनी किछि मारे और आनी सोशल मीडिया नि जरा आनी फॉलोअर्स जतनो सारिक गाहाम चिनी भारतनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मिया पूरा देशवासिनि बागै कैसा कबमुं साख्लायखा अबंखा 22 तारिख मार्च मास जों फुंनि 7टानिसिमि हरनि 9टा जरा जों केबो नगनि फातार थागिया पूरा देश आसाल जनता कर्फ्यूनि बचिनि बागै कोई मुंदुखा जों आबनो अबिसिंनो नुखा सोशल मीडिया थेके शुरू खाय जत जागावनो पूरा देश चिनी प्रधानमंत्री नि जे कोई मुंबाई जों जत सोशल मीडिया रगो वीडियो विभिन्न भाबे फोटो पोस्ट खेमनि बिसिंदै पूरा देश चिनी प्रधानमंत्री न सपोर्ट खालाया अबंखा जे कोरोना भाइरास तबो सारा पृथ्वी उनो जों जेभाबे किरिलाई दंगो आबनि सम्पर्के चिनी बरगनो सतर्क एवं साबधान उनानि बागै बिनि जे कोइमो आं खाखायो आनि त्रिपुरा तथा आनि पूर्व त्रिपुरानि जारा बररक चिनी देशनि प्रधानमंत्री नि कोइमुनो जत मानि बो सामान्य मते जों नांमानि सामुं जों जतनो यागरम आबुखेनाय रबनाय एवं कोरोना जे भाइरास आबुनि प्रभाव थेके जों निजेरानो मुक्त तनारि जतनो चेष्टा खालायनाय जों साइमानो जे देश अमाहाय एकटा परिस्थिति दंफोरो जदि देशनि जत बरक जों थानसांगै लड़ाई खेकेंके जों अरूपनि जेमन जों निजेरानो बासिमाननाय तेमनि जों चिनि जे अन्यान्य जे देश थेके जेभाबे जों नुखा कोरोना भाइरास बाय आक्रांत गई विभिन्न क्षतियों माने आबुनि जों सागनो बाचिरि माने तो आं खाखायो जे चिनि देशनि एवं आनि हास्तिनि त्रिपुरानि विशेष खालाय जों जत थानसंगै सामुं तांखायके जों कोरोना भाइरास नि जे आक्रमण आबुनि यागनि जों मुक्त होनाय तो आबुनि बागै आं सानना नायो जे कोरोना हारेगा देश जीतेगा।